दाबो मोनफैला बिसोरलाय मा एसे गोबाव जाखो गारि ड्राइभाराबो मोनफैला बिसोरबो मोनफैला आयु माला संहैगोन माला जागोन माला रंजागोन माला मोसागोन आंलाय ओमफ्राय मा नेबाय थानो बालायलांबाय आंबो र' दे माला जोंखौ खेबसे फन खालामनि आं खालामबाय थादोहाय बाल रोंला आङो मेंबाय आं गसंबाय थानो हाला आङो ओरैनो लोदो मानसिजों जिरायनोसै आं माला जा बहा दं नोंसोरलाय माथो सासेबो रावबो मोनफैयाखै दाबो गारिबो गैया जों नेबाय थानो बाबायहाय बेरे बुंजानाय मा डिस्टार्बलै नोंलाय डिस्टार्ब खालामनायसो नुहरबाय नोङो माला जा टाइमखौ नायाखै नोङो आरो नों दाबो उन्दुगासिनोसो दङ पिकनिक जानो थांनो गोनांखौ बावबायलायबाय नामा नोंलाय नै दानियाबा दाबो सिखाराखैसो जाहैलायबाय नंगौथ' आरो पिकनिकनि प्लानिंथ' बानायखादोंमोन बानायनायालाय दा बेखौ नाङा बावनासो दंमोन र' थांगौ दानो मोनहैगोन नालाय आङो बे माखासेफोरा गासिबो रेडि जाजोब्बाय ना र' थांगौ आं फै मिथिबाय माला जा औ नै थांगासिनो आं आलथुखायाव माला जाया साला दाबो उन्दुगासिनो दङ आलसो प्लानिं खालामबाबो थाबखौनो सफैया मा घन्टानि प्लानिं बानायो जुदि थांनो गोसो गैयाबा गैया होनना बुंखानांगौ ना गोदाव सोराव खालामखायो बुंखाबाय 8 बाजियावनो ओंखारगोन 8:10 जालायलायबाय नै 9:00 जानोसै दाबो सफैया ओंखायनो टाइमफोरखौ फार्स्टआवनो होननांगौ होमबासो 8टायाव मोनफैनाय बायदि साला जोंखावजोब्बायसो आं मानसिफोरखौनो जिरख'नायफोर मालाबानो सफैबाय नामा नोंसोरलाय सन्दला हिनजावफोर बायदि देलायसोना फैबाय नामा ओमफाव माथो गोजा जाना थाबाय थायो नोंलाय अरायबो दै हामालै नारजि बुदाङालाय बेलाय माथो दाबो सफैयाखै गारियालाय बोरोथो माथो दाबो सफैनो रोंला जों बिदि गसंबाय थाबाय थानोसै आरो दाबो गारि सफैयाखै र' ड्राइभारखौ खेबसे कल खालामनि आं मा जाब्रबलायखो दसेनो ड्राइभार बहा दं नोंलाय मा खिस्रानाय जादों थांनो हाला मानो जादों आया जों ओंखारबोनानै रेडि जाखाजोबखाबाय दासो मानो थाङा जाखो ड्राइभारा खिस्रानाय जाबायनो थांनो हालानो दा मा खालामगोन जोङो रेडि जाखाबाय ओंखारलायखाबाय जों माब्रै केन्सेल खालामबावगोन दे दा र' नारजि बुदांखौ कल खालामनां नारजि बुदां बहा दं नोङो माबार फैलाय गारिनि प्रब्लेम जालायबायनो माला थांगोन जोङो दा थांनायावनो मानायावनो जों लेट जालांसिगोन माथो ड्राइभारा खिनाय जादोंनो माबार फैद' दे जों नेगासिनो दङ बास स्टेन्डआव दङ जों ज'नो बयबो हनै सन्दला बमब्रमामोनबो सफैफाखाबाय हनै दफाव ड्राइभारा खिनाय जादोंबालाय मा खालामबावनो दे दा सुमफ्राम बिलाइखौ जाहोबाबो हामो दा आंखौ बाया खिनाय जाबाथाय सुमफ्राम बिलाइसो जाहोबाय थायो बेखौ जाहोबानो हामगोन ना है थु लांगोन ड्राइभारखौनो माथो जानोखाय लिंहैगोन ना नांगौबा जोङो ज' थांनानै इउ आर राइट दुमफाव बयजोंबो अनजाथाव सन्दला नोंना बादों दै दुमफावनाव दा नोजोर हो मिथिबाय नोमबाजिसो बे नोमबाजिसो मालानि बिबाजै जाब्रबलायखो बेलाय हाबा जायागौ माने लोगोनि गार्लफ्रेन्डफोराबो आंनि गार्लफ्रेन्ड गोजालाय बिदि दुमफावसो नोंखौथ' पात्ताखौनो होआ माथो होमबालाय ड्राइभारखौनो लिंहैनोसै जोंहा बांद्रायथारो बुंनायफ्रा खालामबावनो लिङाबा उफाय गैला ड्राइभारखौ लिंहैनोसै थुदो थांनोसै समावसो प्लानफोरखौ केन्सेल खालामनो नागिरबालाय बोरै जानांगौ जाखो बिदिबा आं नेक्स्ट टाइम पिकनिकखौ जानो लुगैनाय नङा थांनो लुगैबाथाय आं लुगैखायोहाय मा आं प्लानिं केन्सेल खालामनो बाफिनबो बालनि ओंखारबोखाबाय थ' ड्राइभारखौनो बुरखायनानैबाबो लाना थांसै औ बेखौनो खालामनांसिगोनथ' आरो माथो खालामबावनो दालाय थांसै होमबालाय बयबो ज'नो मानो फैया बेलाय फैबा बुद्रा लाबोनांगौ ड्राइभार साइभार मिथिथाराहां होमबालाय हिनजावसाफोरनि खोथाफोरखौसो बिसोर खोनासंखागोन जोंनि खोथाखौथ' दा लानाय नङा थ' बेनो दा ड्राइभारनि न'आ बेनोमोन न'आलाय ड्राइभार आदा ड्राइभार गारि सालायग्रा आदा एसे गोदै गाज्रिब्रा दुमफाव ना आं सिनि नामा आंखौ गोदै गाज्रिनो होलायदों जे आं सिनि दे दुमफाव सिनि नङा नोङो सम्फा सिनिसो मा सबसे माबा एदावलायनायल' बालनि गाज्रिसो ड्राइभारा दे दुमफाव ड्राइभार आदा ड्राइभार आदा गारि सालायनाय आदा आदा हाय एसे गोदै गाज्रि मारलाय दाला बेहाबो आंखौसो थिनलायबाय दा आं हायाहाय ओइ सोमसेयासो हागोन सोमसेखौ थिन सोमसे गाज्रि फैलाय ड्राइभारखौ नोंसो हागोन आंखौसो थिनलायबावबाय र' होमबा गाज्रिनि आं ड्राइभार आदा ड्राइभार आदा दासो जादों बुं मामोन बाहाय आदा जों पिकनिक जानो होननानै जों प्लान खालामखाबाय नालाय केन्सेल खालामनो बाथारबाय थ' ना आदा थांनो हानाय नङालै आं बिराद खिनाय जादों मिथिबायना आं दाबो दालिफोर बायदि एकदम खिस्रालागासिनो आं बोरै थांनो दे सिन्था खालामदों दे आदा सुमफ्राम बिलाइखौ जाना होबानो दानो नोंनि खिस्रानाया थाबथागोन मिथिबाय ए नंगौ नामा
गथ' आरो जों न'निखौलाय मानो थगायनांगौ जाखो सफ्र बिलाइखौबो लाबोखादों आं नै नायनोबा नोंलाय आं नोंसोरखौबो जारलासो जाजों दे होमबालाय आं गारिखौ लाना थांगासिनो दं नोंसोर लामायाव थाहैथ'दो माखासेफोरालाय दाबो सफैला माथो लामा सिख्लाजों गुमदोलै इसोरो आंनिबा आलसो पिकनिक प्लानिं बानायनायाबो बानायबाबो बेनो मानसिफ्रानो सासे बहाबासो दंजोबो ड्राइभारखौ जेने थेने बुरखायना मोनलाबाय आरो बिसोरबो दाबो सफैला दुमफाव ड्राइभार गैयाबाबो जों गोजा थांगोन ना नैबे फान्था गैला थानायलाय माखौथो सिन्था खालामदोंलाय दुमफाव जेरै खुगा एरैबो खामानिफोरखौबो मावनांगौ मिथिबाय खोथाल' बुंदों मा मावनो हायो नोंलाय मा मावनो हायो साला फालो गय गय नैयाव आंखौ मिनिदोंना नोङो एबार नैबे फान्था गेलानि स्टाइलखौ आंखौ फालोबो होनदों ना नों दुमफाव आंखौ फालोबो होनदों आसोल साउथ इन्डियानि हिर' बायदि फिदिं खोलायो माथो ससमाखौ दुमफाव आंनि स्टाइलखौ नोङो आदो नोंनि दुगा मारिनायखौ आंहा सिन्था जादों माबा नोंहा माबा मोनसे एदावदों आंखौ पिकनिकआव मा जागोन मा जाया मा संगोन मा सङा आंहा इमाजिन खालामलायनानै फैखादोंमोन दा जालाहाय जेबो जाला बायदिसो मोनबाय आङो न'नि दाबो सफैला माखासेयाबो जिरायबाय नोंसो लुगैबाय आङो गसंबाय थानो हाला लोदो मानसि आं बागोन ना दुमफाव जाबाय फाल्थु बिराद जाबाय कल खालामहरलाय माखासेफोरखौ अमा राजाखौ फन खालामसोमसो नोंबो एथ' अमा राजा बा सोरजों फैदों बेलाय आयौ सोरखौ लाना फैदों बेलाय आयौ सोर सिख्ला बेलाय आंथ' माथो नुफेराखैनो बेखौ नोंसोर बेलाय बिसोर आं गासिबो लोगो गोजादे माबा मोनसे उल्थां फाल्थां नोंनो एरनानै होबाबो नों मानिनाङा दे बिसोरलाय ओरैनो जेलेस जाखायो आरो आंखौ आं हेन्डसामसिनबो जाहैबाय नालाय मोजांसिनबो जाहैबाय नालाय बायदिसिनाबो बुंनो हानाय नोंखौ मिथिबाय नों आंनि खोथा लानो हादेरासो देलाय आं नोंनिल' खोथा मानिखायोना अमा राजा नोंनि खोथाखौ मालाया गाज्रि होननानै बुंबाबो आं फोथायाना बेखायनो आं नोंखौ बिराद मोजां मोनो दासो देलाय मिथिबाय थ' गोबावहाय अमा राजा गोबाव जादोंखाय माथो गारियानो दाबो सफैयाखै नाथाय 8 बाजियावनो ज' जा होनना बुंनायखौनो नोंलाय मानो एसे गोबाव खालामबाय थायो 8 बाजि खोनायाखै आं 10थासो होननाय खोनादों आङो खोथायावलाय नोंजोंलाय सोर हानोब्रा अमा राजा बहाबा सिखावफोर खावहैयाखैमोन दे बेनिखायनो गोबाव जादों देखो साननायफ्रानो रावनाबो मोजां नंथारालै आयुलाय आयु नुबाय बिसोर आंखौ बेसेबां जेलेस जायो नोंल' जेबो साना दे सोरबा माबाफोर एरनानै होबाबो जेबो सानथारना नोङो जेबो रि खालामथारना दे जागोन दे अमा राजा नों सिन्था खालामनाङा ड्राइभार बाबु सफैबाय नै जों लामायावनो दङ फैदो होमबा नोंबो दे आच्छा नारजि बुदांमोनाबो दंखायो दे होमबालाय जागोन दे होमबा गारिखौल' लाना फैदो जों लामायाव दंबाय दङ बयबो ज'नो अमा राजायाबो सफैबाय नारजि बुदाङा सफैलायबाय आंनो कल खालामलायखै आसरित बहा दङ बियो बहा दङ होबायनो गारियाव फैगासिनो इसोरो